আমি আনন্দিত হৈছোঁ নৰেন্দ্ৰ মোদী তেখেতে দ্ৰৌপদী মুৰ্মু তেখেতে ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ পৰা যে তেখেতক ভাৰতৰ প্ৰেচিডেণ্ট হিচাপে তেখেতে বাছনি কৰি পেলাই নিৰ্বাচনত তেখেতক বিজয় সাব্যস্ত কৰিলে এই গোটাই তেখেতক বিজয়ৰ কাৰণে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী আমাৰ UPPL হওক বা BJP হওক সকলোৱে এই পদক্ষেপ গ্ৰহণ কৰি তেখেতক যে বিজয় কৰিলে তাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মই বেছি নকওঁ সেইখিনিয়ে কৈছোঁ আমি আনন্দতে আজি এই ফটকা চেলিব্ৰেশ্যন আমি কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ নিশ্চয় সকলো জাতি ভাৰতৰ যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী পিছ পৰি আছে ST বা OBC বা আদাৰ বেকৱাৰ্ড ক্লাছেছ যিমানখিনি আছে এই পিছপৰা জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আগবাঢ়ি লৈ যাবৰ কাৰণে তেখেতে পদক্ষেপ গ্ৰহণ কৰি কাম কৰিব সেইটো আশা ৰাখিছোঁ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360